13.1 नि जोङो एक्सारसाइज 13.1 नम्बर कुइसनाव बुंदों बेयाव नै 64 सेन्टिमिटार किउब रोजागासैनि मोननै खनकखौ जोबथिजों जोबथि फोनांजाबनाय जादों। सोमजिनाय आयतारि खनकनि बिखुं दब्लायथि दिहुन। बेयाव जोङो नुबाय मोननै खनक दङ। बे मोननै खनकखौ जोङो बेयाव जोबथिजों जोबथि मा खालामगोन ओरैहाय फोनांजाबगोन थारमाने दाजाबगोन। जोबथिजों जोबथि दाजाबनायनि उनावहाय बेयो मा सोमजियोनो समान समान मोनसे आयतारि खनक सोमजियो। मिथिबाय? होमबा बे सोमजिनाय आयतारि खनकनि रोजागासैखौ जोंहा दिहुननांगौ। दा बेयाव जोंहा खनकनि रोजागासैया बेसेबां होनाय दंखायो 64 सेन्टिमिटार किउब होनाय दङ। बेसेबां 64 सेन्टिमिटार किउब माने 64 घन सेन्टिमिटार। बेनिफ्राय जोङो खनकनि लावथाया बेसेबां, अरथाया बेसेबां आरो जौथाया बेसेबां बेखौ दिहुननानै लानांगोन। नङा होमबा? खनकनि मोनफ्रोमबो आखान्थिनि जखाया जोंना मा जायोमोन समान जायोमोन। होमबा जोङो बेखौ फैदो दिहुननानै लाग्रोनोसै। होमबा जों बेयाव सलुसना नायगिरनिफ्राय स्टार्ट जानोसै। सलुसना बेयाव सलुसन जोङो बेयाव जों लिरबाय होनाय दङ खनकनि रोजागासैया बेसेबां 64 सेन्टिमिटार किउब। दाना खनकनि रोजागासैनि फर्मुलाया जोंहा मोनथिखागौमोन मा मोनफ्रोमबो आखान्थिनि जखाया समान। होमबा जोङो मा जागोन लावथाइ सानजाब अरथाइ सानजाब जौथाइ मा बेयाव 64 सेन्टिमिटार किउब। दाना मोनफ्रोमबो आखान्थिनि जखाया समान नालाय जोङो गासिबावबो जोङो ए हमजोब्बाय। मोनथामबो आखान्थिनि जखाखौ जों ए हमबाय लावथाइखौबो ए अरथाइखौबो ए जौथाइखौबो ए। होमबा बेयो फैबाय जोंना बेसेबां 64 सेन्टिमिटार किउब। दाना बिनिफ्राय जों बेखौ लिरनो हायो ए किउब लिरनो हायो आरो जोङो 64 खौ लिरनो हायो जोङो 4 सानजाब 4 सानजाब 4 नङा होमबा सेन्टिमिटार किउब 4 मोनथाम सानजाबानो 64। दाना बेखौ जों लिरनो हाबावो मा ए किउब इकुवेल टु मा 4 किउब 4 सेन्टिमिटार किउब लिरनो हायो बिदि। दाना जोङो मा बेयाव नैबे किउब केन्सेल खालामोब्ला जोंहा एआ बेसेबां थागोन ए इकुवेल टु बेसेबां 4 सेन्टिमिटार। बेनिफ्राय जों बुजिबाय मा खनकनि मोनफ्रोम आखान्थिनि जखाया बेसेबां 4 सेन्टिमिटार। बेनिफ्राय जों मा बुजिबाय नैबे लावथायाबो बेसेबां जायो लावथायाबो 4 सेन्टिमिटार अरथायाबो 4 सेन्टिमिटार आरो जौथायाबो मा 4 सेन्टिमिटार। बेबो 4 बेबो 4 बेबो 4 थिग बेनाबो नैबेबो 4 बेबो 4 आरो नैबे जौथायाबो 4। होमबा बेनिफ्राय जों बुजिबाय मा खनकनि आखान्थिनि जखाफोरा बेबायदि जायो। दाना बेखौ जोङो मोननैजों बुजाबबा नैबेयाव मा सोमजिबाय आयतारि खनक सोमजिबाय नालाय बिनि जखाफ्रा बोरै जासिगोन गोलावा जोंना जासिगोन 4 + 4 बेसेबां 8 सेन्टिमिटार जासिगोन। ओमफ्राय जौथाया बेनो बे 4 सेन्टिमिटारानो थागोन। ओमफ्राय अरथाय दंबावो अरथायाबो बेसेबां 4 सेन्टिमिटारानो थागोन नङा होमबा। नैबे लावथायाल' जोंना मा जासिगोन 4 + 4 इकुवेल टु 8 जासिगोन। ओमफ्राय जौथाया बेसेबां जासिगोन जौथाया 4आनो ओमफ्राय अरथायाबो 4आनो बेबायदि। होमबा दाना बे आयतारि खनकनि जोंहा मा दब्लायथि दिहुननांगौ। अब्ला फैदो बेयाव जों लिरनोसै therefore बेयाव लिरबाय जोङो गोदानै सोमजिनाय आयतारि खनकनि जखाफोर गोलावा बेसेबां जागोन गोलावा 4 + 4 इकुवेल टु बेसेबां 8 सेन्टिमिटार। ओमफ्राय गुवारा बेसेबां गुवारा 4 सेन्टिमिटार ओमफ्राय जौथाया बेसेबां जौथायाबो 4 सेन्टिमिटार। होमबा therefore मा दब्लायथि एबा बिखुं दब्लायथि जागोन जोंना मा आयतारि खनकनि बिखुं दब्लायथि एबा गासै बिखुं दब्लायथि दिहुननायनि फर्मुला जोंना 2 जायोमोन LB + BH + HL जायोमोन बेखौ गोसोआव लानांगोन। दा बे मानफोरखौ बहायलांबा जों मोनसिगोन बेयाव 2 into L आव बेसेबां दं L आव 8 दं 8 into B आव 4 दं प्लास B आव 4 दं into H आवबो 4 प्लास H आव 4 दं ओमफ्राय L आव बेसेबां 8 दं नङा होमबा बे। दाना बेखौ जोङो सानजाबजोबदो 2 सानजाब दाना बेखौ सानजाबजोबबा मोनबाय ब्रेकेट सिंनिखौ 8 सानजाब 4 बेसेबां 32 दाजाब 4 सानजाब 4 बेसेबां 16 दाजाब 4 सानजाब 8 बेसेबां 32 बेबायदि मोनबाय। दाना ब्रेकेट सिंनिखौ जोङो प्लास खालामग्रोजोबदो 2 into ब्रेकेट सिंनिखौ जों प्लास खालामग्रोजोबबा मोनगोन बेसेबां 32 जों 16 जों आरो 32 जों दाजाबबा 6 × 8 9 10 ओमफ्राय 4 7 8 80 ओमफ्राय दाना 20 जों 8 जों सानजाबा मोनगोन 160
ओमफ्राय सानगुदिया जोंना मा जागोन सेन्टिमिटार स्कुवेर बर्ग सेन्टिमिटार। अब्ला बिनिफ्राय जों मोनथिबाय गोदानै सोमजिनाय आयदारि कनकनि बिखुं दब्लायथिया बेसेबां 160 बर्ग सेन्टिमिटार बेनिया 13.1 नि जोंना बेसेबां कुइसन नाम्बार 2 कुइसन नाम्बार 2 आव कुइसना बुंदों मोनसे आइजेंआ सायाव मोनसे फमफ्ला हासुंजों फोनांजाबनाय फमफ्लाया खावलुरनि खावआ 14 सेन्टिमिटार आरो आइजेंनि गासै जौथाया 13 सेन्टिमिटार। आइजेंनि इसिङारि बिखुं दब्लायथि दिहुननांगौ। होमबा बेयाव नैबे मोनसे जोंना आइजें बेयो मोननै गथा बेसादखौ लोगो नांनानै दाजानाय। गोजौआव दङ मोनसे हासुं, गाहायाव दङ मोनसे खावलुर। दाना बे मोननैखौ जों फोनांजाबबा माबायदि जागोन बेनिफ्राय नैबेबायदि जासिगोन। बेबायदि आइजेंआ। दाना बे आइजेंनि गासै जौथाया जोंना बेसेबां होनाय दङ? गासै जौथाया जोंना 13 सेन्टिमिटार होनाय दङ। ओमफ्राय सखाव खावा बेसेबां होनाय दङ? नैबे खावलुरनि खावा जोंना बेसेबां होनाय दङ? खावलुरनि खावा जोंना 14 होनाय दङ। 14 सेन्टिमिटार। डायामिटारा बेसेबां? 14 सेन्टिमिटार। होमबा सखाव लांबा जों बेखौ सखाव लांबा बेसेबां? 14 खौ जोङो 2 जों डिभाइड खालामबा बेसेबां मोनगोन? 7 सेन्टिमिटार। होमबा सखावा बेसेबां? 7 नङा होमबा? ओरैबो मा जागोन? 7 बेबायदि। नैबेनिफ्राय नैबेसिम खावलुरनि जौथाया बेसेबां जागोन? 7 जागोन। होमबा जोंहा नैबेनिफ्राय नैबेसिम हासुंनि जौथायखौ दिहुननांगोन ना। हासुंनि जौथायखौ आलादा दिहुननानै लाबा जोंना बेसेबां जागोन? 30 निफ्राय आङो खावलुरनि जौथाय 7 खौ गाहरबा बेसेबां मोनगोन? 6 मोनगोन। होमबा बेनिफ्राय बुजिबाय नैबे हासुंनि जौथाया आलादायै जोंना बेसेबां जागोन? 6 सेन्टिमिटार जागोन। ओमफ्राय नैबे खावलुरना बेसेबां जागोन? 7 नङा होमबा? जौथाया 7 एबा सखावाबो 7 आरो हासुंनि सखावाबो बेसेबां जागोन? हासुंनि सखावाबो नैबे खावलुरनि सखावजोंनो समान जागोन। हासुंनाबो बेसेबां जागोन? 7 जागोन। मिथिबाय? दे हासुंनि जौथाय होमबा जोङो मा होनाय दं बेखौ बेयाव लिरगोजोबनोसै सलुसनाव। होमबा बेयाव सलुसना स्टार्ट जाबाय। बेनिफ्राय सलुसन जोङो होनाय दं होननानै लिरबाय। बेनिफ्राय जों लिरबाय होनाय दं आइजेंनि गासै जौथाया बेसेबां? जोंहा 13 सेन्टिमिटार। ओमफ्राय खावलुर आरो हासुंनि खाव मोननैनियाबो बेसेबां? 14 सेन्टिमिटार। दाना बेखौ सखाव लांबा जोङो लिरनांगोन खावलुर आरो हासुंनि सखाव। जोङो खावखौ 2 जों रानबाय। राननानै बेसेबां मोनखो? 7 सेन्टिमिटार। बे 7 सेन्टिमिटारा हासुंनिबो सखाव खावलुरनिबो सखाव। दाना हासुंनि आलादा जौथाय दिहुननानै लाबावनांगोन जोङो। होमबा बेयाव लिरबाय जोङो हासुंनि जौथाय। होमबा जोंहा मा खालामनांगोन? गासै आइजेंना 13 मोन नङा होमबा? गासै आइजेंना 13 मोन। बेनिफ्राय खावलुरना बेसेबां जाखो? जौथाया 7। सखावानो मा जायो? खावलुरनि जौथायबो जायो बे। बेनिफ्राय माइनास खालामबा जों बेसेबां मोनगोन? 6 सेन्टिमिटार। बेबायदि मोनबाय। होमबा नांगौ जखाफोरखौ बेबायदि दिहुननानै लाग्रोनांगौ। बिनि उनाव जोंहा आइजेंनि इसिङारि बिखुं दब्लायथि दिहुननांसिगोन। होमबा फैदो जोङो बेखौ दिहुननोसै। टियार 4 नैबेयाव आइजेंनि जोंना देरफोर फैबाय। आइजेंनि इसिङारि बिखुं दब्लायथि समान समान फर्मुलाया जागोन जोंना हासुंनि खेंख्रा बिखुं दब्लायथि दाजाब खावलुरनि खेंख्रा बिखुं दब्लायथि। बे मोननैनि बिखुं दब्लायथिखौ दाजाबबानो जों मोनगोन। होमबा जोङो फर्मुलाखौ बहायनोसै। बेयाव हासुंनि खेंख्रा बिखुं दब्लायथिनि फर्मुलाया जोंना जायोमोन 2πr/h दाजाब। दाना नैबेयाव दङ खावलुरनि खेंख्रा बिखुं दब्लायथि। खावलुरना जायोमोन जोंना मा? 2πr²। बेबायदि। दाना जोंहा फैदो बेखौ बानायलांनोसै। होमबा बेखौ बानायलांबा जागोन बेखौ जों बानायलांसै। बेखौ आङो गोरलै राहाजों सर्टकाटजों बानायगोन। नायदो नै बेयावबो 2πr दङ। नैबेयावबो 2πr दङ। होमबा आङो 2πr कमन लाबाय। 2πr कमन लायोब्ला नैबेयाव मा आग्लायगोन? जोंहा h आग्लायगोन प्लास ओमफ्राय नैबेयाव मा आग्लायगोन? अनलि r मोनसेल' आग्लायगोन। बेबायदिखौ माला कमन लानो हायो जोङो? जेब्ला जोंना मोननैनिबो जखाया समान जायो। मोननैबो आइजेंनि जखाया समान। बेयाव हासुंनि सखाव आरो खावलुरनि सखाव समान ना। बेनिखायनो आङो बेबायदि कमन लादों। नङाबा जों आलदा आलदासो दिहुननांगौमोन। दा कमन लानानै जोंहा गोरलै जासिगोन। होमबा फैदो 2 × पाइनि जायगायाव आङो बहायबाय 22/7 r। एबार r सखावाथ' जोंना मोननैनाबो मामोन? 7 मोनखौनो 7 होबाय।
ब्रेकेटनि सिङाव दाना जौथाय बे जौथाया सोरनिमोन हासुंनि जौथायखौ जोङो मोनदोंमोन बेसेबां 6 दाजाब ओमफ्राय सखावा बे मोननैनिबो आइजेंनि सखाव जोंना बेसेबांमोन 7 बेयाव बेबायदि होबाय दाना बेखौ जोङो बानायलांबा जों मोनसिगोन आं कलमखौ सोलायनानै लानो जोङो बानायलांबा मोनसिगोन बेयाव नैबे गाहायनि 7 आरो गोजौनि 7 केनसेल खालामनो हायो होमबा हायो बिनि उनाव जोङो मा थागोन 2 into 22 थागोन उनाव प्लासथ' नङा नैबेयाव सानजाब नैबे ब्रेकेटना जोंना बेसेबां जागोन 6 दाजाब 7 बेसेबां जायो 6 दाजाब 7 जोंहा बेखौ दाजाबबा मोनगोन जोंहा बेसेबां नैबेखौ खोमोरनांगोन जोङो दाजाबनानै बेसेबां 13 नङा होमबा 13 मोनबाय बिनि उनावहाय 2 सानजाब 22 बेसेबां जायो 44 into ब्रेकेटखौ सिफायबाय आङो बेसेबां सानजाब 13 दाना मोननैजों सानजाबबा जोङो मोनगोन बेसेबां 572 सानगुरिया सेन्टिमिटार स्कुवेर बे होमबा बेनिफ्राय मोनबाय जोङो बे आइजेंनि इसिङारि बिखुं दब्लायथिया 592 बर्ग सेन्टिमिटार होमबा बेनो बेनि कारेक्ट एन्सार 3 नाम्बार कुइसनाव बुंदों मोनसे फुथुलाया 3.5 सेन्टिमिटार सखावनि मोनसे जं हासुंखौ एखे सखावनि खावलुरनि सायाव फोनांजाबनाय महरै फुथुलानि गासै जौथाया 15.5 सेन्टिमिटार फुथुलानि गासै बिखुं दब्लायथि दिहुन दा बेयाव जोंहा नै मोननै आइजें दङ बेयाव गोजौआवहाय जं हासुं ओमफ्राय गाहायावहाय मोनसे मा खावलुर दं दाना बे मोननैखौ फोनांजाबनानै जोंहा मोनसे मा जादों फुथुला जादों ओरैहाय बे मोननैखौ फोनांजाबनानै जोंहा मा जादों बे मोननैखौ जोंहा फोनांजाबनानै मोनसे फुथुला बेबायदि ओरैहाय बेबायदि मोनसे फुथुला जादों नङा होमबा बे फुथुला दाना बिनि फुथुलानि गासै जौथाया बेसेबां होनाय दङ बेनिफ्राय नैसिम गासै जौथाया बेसेबां जोंना 15.5 सेन्टिमिटार होनाय दङ आरो जं हासुंनि सखावा नैबे जं हासुंनि सखावा बेसेबां होनाय दं जोंहा नैबे जं हासुंनि सखावा जोंहा 3.5 सेन्टिमिटार बेयो सोरनिबो सखाव नैबे खावलुरनिबो खावलुरनि सखावाबो बेसेबां जागोन खावलुरनि सखावाबो जोंहा 3.5 सेन्टिमिटार नैबे बेनिफ्राय बिसिम खावलुरनि सखावा बेसेबां 3.5 होमबा ओरैबो बेसेबां जागोन 3.5 नैबेनिफ्राय नैबेसिम बेसेबां 3.5 सेन्टिमिटार फरायसाफ्रा बेसिमाव बुजिबाय जानो हागौ आइजेंनि गासै जौथाया बेसेबां 15.5 सेन्टिमिटार ओमफ्राय जं हासुंनि सखावाबो 3.5 खावलुरनि सखावाबो 3.5 आरो खावलुरनि जौथायाबो 3.5 होमबा जोंहा नैबे जं हासुंनि जौथाया बेसेबां जागोन जं हासुंनि जौथायखौबो जों मोननांगोन नङा होमबा जं हासुंनि जौथायखौ जों बोरै दिहुनगोन बे 15.5 निफ्राय जोङो मा नैबे खावलुरनि जौथाय 3.5 खौ गाहरबानो मोनगोन 3.5 खौ गाहरबानो एबा माइनास खालामबानो जों मोनगोन बेसेबां 12 मोनगोन 12 होमबा जौथाया बेसेबां जागोन 12 जं हासुंनि जौथाया बेसेबां 12 सेन्टिमिटार जागोन होमबा जोङो फैदो मा होनाय दं बेखौ खनसे लिरनानै लाग्रोजोबनोसै बेयाव सलुसना बेनिफ्राय स्टार्ट जाबाय होमबा होनाय दं बेनिफ्राय एबा जों होनाय दङ जं हासुंनि सखाव R = 3.5 सेन्टिमिटार आरो खावलुरनि सखावाबो बेसेबां जागोन 3.5 सेन्टिमिटार बेनाबो बेसेबां 3.5 सेन्टिमिटार दानिया जोंहा मा गासै फुथुलानि जौथाय होनबा बेयाव लिरबावनांगोन जोङो गासै फुथुलानि गासै जौथाया बेसेबां 15.5 सेन्टिमिटार अब्ला जोंहा बेनि उनावहाय मा दिहुननांगोन जं हासुंनि जौथायखौ होमबा बेयाव लिरनांसिगोन जोङो जं हासुंनि जौथाय होबाय आङो जं हासुंनि जौथायखौ मा खालामनांसिगोन गासै फुथुलानि जौथाय 15.5 सेन्टिमिटारनिफ्राय जोङो नैबे खावलुरनि जौथाय एबा खावलुरनि सखाव 3.5 सेन्टिमिटारखौ दानख'नांगोन दानख'बा जों बेसेबां मोनगोन बेनिफ्राय बेखौ दानख'बा जोङो 12 सेन्टिमिटार मोनगोन 12.00 मोनगोन आं 12 होननानै दोनबाय बे दाना बेनि उनावहाय जोंहा मा नांबावगौ नैबे जं हासुंनि मा नांबावगौ जोङो सेवला जौथाय L खौ नांबावगौ L माने मा बुस्थुमोन जोंना सेवला जौथाय नङा होमबा
सेवला जौथाय एलआ मा सेवला जौथाय होमबा बे एलखौ जों दिहुननानै लाग्रोबावनोसै होमबा फैदो जोङो बेखौबो गाहायाव दिहुननानै लानोसै फैबाय जोङो जं हासुंनि सेवला जौथाय एल दिहुननायनि फर्मुला जोंना आन्डार रुट ओ स्कुयार प्लास आर स्कुयारमोन दाना जोङो बहायनोसै जोंना जौथाया बेसेबां दंमोन जौथाया जोंहा 12 जं हासुंनि जौथाया 12 स्कुयार जागोन प्लास आर स्कुयार माने सकाव बेसेबांमोन 3.5 होल स्कुयार बेबायदि दाना बेखौ जोङो बानायलांबा मोनहैसिगोन 12 मोननै सानजाबा जोंहा मोनगोन बेसेबां 144 प्लास दाना 3.5 मोननै सानजाबा मोनगोन जोंहा 12.25 जोंहा बेसेबां मोनो 25 मोनो बे दाना मोननैजों जोंहा प्लास खालामनांगोन मोननैजों प्लास खालामदो जोङो मोननैजों प्लास खालामबा प्लास खालामनायखौथ' रोंखागोन ओरैहाय 144.00 होननानै लानांगोन ओमफ्राय बेयाव बेसेबां 12.25 मोननैजों दाजाबा जों मिथिगोन 156.25 बेसेबां 156.25 दाना बेनि बर्ग रोदा खालामबा जों मोनगोन बर्ग रोदा खालामबा बेना बेसेबां 12.5 मोननै सानजाबबानो जों बेखौ मोनो होमबा बेनिफ्राय सेवला जौथाया बेसेबां ओंखारगोन जोंना only 12.5 सेन्टिमिटार ओंखारगोन होमबा सेवला जौथायखौ मोनबाय जोङो 12.5 सेन्टिमिटार सेवला जौथाया जोंना नैबेयो बेसेबां मोनखो जोंहा 12.5 सेन्टिमिटार मोनबाय होमबा जोंहा नांगौ जखाफोरखौ मोनखांबाय दानिया जोंहा मा फुथुलानि गासै बिखुं दब्लायथिखौ दिहुननांगोन अब्ला फैदो जोङो नैबेयाव लिरनोसै therefore फुथुलानि गासै बिखुं दब्लायथिया जागोन जोंना मा जं हासुंनि खेंख्रा बिखुं दब्लायथि जायगा थोजासे गाहायाव लिरनोसै आं दाजाब मा खावलुरनि खेंख्रा बिखुं दब्लायथि बेयो दाना जों बेखौ बहायनानै दाजाबदो ओरैहाय लिरनोसै आं समान समान जोंहा जं हासुंनि खेंख्रा बिखुं दब्लायथिनि फर्मुला जायोमोन पाइ आर एल दाजाब आरो खावलुरनि खेंख्रा बिखुं दब्लायथिनि फर्मुला जायोमोन 2 पाइ आर स्कुयार बेखौ बहायबाय दाना जोङो बेयाव नायनोसै जोङो कमन लानो हायोबा कमन लानो हानोसै माखासे जखाफ्रा जोंना समानमोन नालाय बेखायनो कमन लानोसै नैबेयाव पाइ आर दं नैबेयावबो पाइ आर दं होमबा आं पाइ आर कमन लानोसै पाइ आर कमन लाबा बेयाव थागोन एल प्लास नैबेयाव थागोन 2rल' थागोन बेबायदि दाना जोङो मानखौ बहायलांसै मानखौ बहायबा मोनबाय जोंना पाइनि जायगायाव मा 22/7 नङा होमबा इनटु आरआव बेसेबां मोनामोन 3.5 बेयो ओमफ्राय एलआव बेसेबां मोनामोनलाय जोंना स्लाइड हाइटआव एबा सेवला जौथायाव मोनदोंमोन जोंना 12.5 माबेनि जायगायाव होनांगोन 12.5 प्लास ओमफ्राय नैबे 2 जों आरजों सानजाबदो 2 सानजाब आरआव बेसेबांमोन 3.5 बेबायदि दाना जोङो दानजायोबा दाननोसै आङो कलम सोलायनोसै दाननो थाखाय 7जों जोङो 3.5 खौ दानबा मोनो 7 सानजाब .5 होबानो जोङो 3.5 आ केनसेल जायो 7 जों बिनि उनावहाय जों मा मोनबाय 22 into 0.5 into नैबे ब्रेकेटना मा जागोन 12.5 प्लास दाना 2 जों 3.5 जों सानजाबा बेसेबां मोनगोन जोङो only 7 बेयो दाना फैदो जोङो बेखौ सानजाबावनोसै 22 into 0.5 सानजाबदो दा जोङो बेसेबां मोनो सानजाबनानै मोननैजों आङो साइडआव सानजाबबाय साइडआव सानजाबनानै जों मोनगोन बेसेबां 11.0 मोनगोन आं 0.0 खौ होलायला इनटु दाना नैबे ब्रेकेटना 12.5 जों 7 जों दाजाबबा जों मोनगोन बेखौ बेसेबां 19.5 दाना मोननैजों सानजाबदो मोननैजों सानजाबबा जों मोनगोन 214.5 सानगुदिया जोंना सेन्टिमिटार मोन ना सेन्टिमिटार स्कुयार होमबा बेनिफ्राय जों बुजिबाय फुथुलानि गासै बिखुं दब्लायथिया 214.5 सेन्टिमिटार स्कुयार मोनो नैबे फुथुलानि 13.1 नि जोङो 4 नाम्बार कुइसनाव जोंहा दङ 7 सेन्टिमिटार आखान्थिनि मोनसे कनकारि ब्लकखौ सायाव मोनसे खावलुरजों फोनांजाबनाय जादों नैबे मोनसे कनक बेनि जखाफ्रा बेसेबां आखान्थिनि जखाफ्रा मोनफ्रोमनाबो 7 गोलावाबो 7
गोजौआवबो सिनि आरो गुवाराबो बेसेबां 7 गासिबो 7 गोजा नैबे साइडआव नायबानो फरायसाफ्रा मोनसिगोन नै गासिबो 7 गोजा जखाफ्रा आरो बेखौ मा खालामदोंनो खावलुरजों गोजौआव बेबायदि खोबदों नैबे खावलुर मोनसे लाबाय बे खावलुरजों आङो मा खालामगोन नैबेयाव ओरैहाय खोबगोन आरो ओरै खोबगोन ओरै गल ओरैहाय ग्रोब खोबगोन बेबायदि मिथिबाय बेबायदि खोबगोन बुजिबाय दा बेबायदि खोबगोन बेबायदि खोबोब्ला जोंना मा होनदों बेयाव खावलुरनि गेदेरसिन खाव थानो हानाया मा होमबा नैबे खावलुरनि बयनिख्रुइबो देरसिन खावआ मा जागोन जोंना बेयाव मोनथिनांगोन बेबायदि खोबोब्ला जोंहा नैबे गल बाहागोआ ओरै ग्रोब जागोन नालाय होनबा नैबे जोंना खनकनि आखान्थि स्नियानो नैबे खावलुरनिबो मा जागोन खाव जागोन बे आखान्थियानो नैबे मा खावलुरनि खाव जागोन आरो बे अब्ला फैदो जोङो बेखौ लिरनोसै आरो बेखौ लिरखांनायनि उनाव जों मा खालामबावनांगोन बे गथा बेसादनि दब्लायथिखौबो दिहुननांगोन बा सलुसना बेनिफ्राय स्टार्ट होमबा जों बेयाव लिरनांगोन खावलुरनि गेदेरसिन खाव थानो हानाया जाबाय होननानै होमबा जों लिरबाय खावलुरनि गेदेरसिन खाव थानो हानायखौ सोंदों नालाय होमबा खावलुरनि गेदेरसिन खावआ जोंना मा जागोन बे खनकनि आखान्थिनि जखायानो जागोन होमबा बेसेबां जागोन 7 सेन्टिमिटारानो खाव जागोन होमबा सखावआव लांनांसिगोन जोङो खावलुरनि सखाव एबाराव खावलुरनि सखाव आरा मा जागोन जोंहा खावनि मा खालामनांगोन जोङो खावसे खालामनांगोन खावआ जोंना 7 दं नालाय बेखौ खावसे खालामबा जों मा खालामनांगोन 2 जों राननांगोन बेखौ रानोब्ला जों मा मोनो 3.5 मोनो जों 3.5 बो होनो हायो दा आङो दायो दाननायाव मोजां जानायनि थाखाय 7/2 आवनो दोनबाय दाना फैसिगोन जोङो मा नैबे गथा बेसादनि मा दिहुननांगौ बे मोननैखौ फोनांजाबनानै बेबायदि गथा बेसाद सोमजिबाय नालाय बे गथा बेसादनि बिखुं दब्लायथि होमबा जों बेयाव दिहुननांसिगोन therefore मा गथा बेसादनि बिखुं दब्लायथि दाना गथा बेसादनि बिखुं दब्लायथियाव फैबाय जोंहा बेनि फर्मुलाया मा जागोन जोङो नैबेहाय जोङो मा नुनो मोनदों बेखौ दाजाबनांगोन बेयाव जों मा नुनो मोनदों बेयाव जोङो खनक नुनो मोनदों होमबा खनकनि गासै बिखुं दब्लायथि बेयाव खनकनि गासै मा बिखुं दब्लायथि दाजाब खनकनि गासै बिखुं दब्लायथि आरो गोजौआव जों मा नुदों खावलुर नुदों होमबा खावलुरनि खेंख्रा बिखुं दब्लायथि जायगा थाइखौ आं बेयाव लिरबाय खावलुरनि खेंख्रा बिखुं दब्लायथि काट सारफेस एरियानो ओमफ्राय नैबे गल नङा होमबा नैबे गल दङ मोनसे गल माने बे बेंखन बेखौ जोङो नुनो मोननाय नङा बेखौ खोबबाथाय जों बेखौ नुनो मोना बे नुनो मोनैखौ जों दानख'नांगोन जों बेखौ मा लिरनांगोन खावलुरनि इसिं दब्लाय होननानै बुंनांगोन बेखौ जोङो खावलुरनि इसिं दब्लाय माने बे बेंखनानो जाहैगोन अब्ला फर्मुलाखौ फैदो जों दा जोङो बहायबाय खनकनि गासै बिखुं दब्लायथिनि फर्मुलाया जोंना जायोमोन मा 6a स्कुयार ओमफ्राय खावलुरनि खेंख्रा बिखुं दब्लायथिनि फर्मुलाया जायोमोन जोंना 2πr स्कुयार ओमफ्राय खावलुरनि इसिं दब्लायथिया जोंहा बे गला बेंखन महरनि नालाय बेंखननि दब्लायथिखौ बहायनांगोन बेबायदि बिनि उनावहाय जोङो फैदो बानायनोसै नैबे a माइनि जोङो हमनानै लानांगोन a मा बुस्थु नैबे जोंना खनकनि आखान्थिनि जखा खनकनि मोनफ्रोमबो आखान्थिनि जखाया जोंना समान जाजोबो नालाय जों बेखौ a हमनानै लाबाय बेयाव जों मा 7 हमनानै लाबाय आरो एनि जायगायाव जों मा होनांगोन 7 खौ बहायनांगोन अब्ला फैदो जोङो बेखौ बानायलांसै 6a स्कुयार जागोन प्लास नैबेयाव नुगोन जोङो नै बेयाव मा दङ 2πr स्कुयार दं ओमफ्राय नैबेयाव πr स्कुयार दं होमबा बे 2πr स्कुयारनिफ्राय आङो 1πr स्कुयारखौ गाहरबा जों मा आग्लायगोन πr स्कुयारल' आग्लायगोन नङा होमबा दानख'दों दे बेयाव 2πr स्कुयारनिफ्राय नैबे πr स्कुयारखौ दानख'बा मा जायो जोंहा πr स्कुयार थायो मिथिबाय दा बेखौ गोसोआव ला होमबा दानख'नानै बेखौ मोनबाय नैबे साइडआव बानायनाय ओमफ्राय दाना फैदो मानफोरखौ बहायलांसै 6 into a माइनि जोंना मा होनदोंमोन 7 into 7 जागोन प्लास pi माइनि जोंना मा 22/7 ओमफ्राय सखावआव जोंना बेसेबां दंमोन 7/2 बेखौ खननै लिरनांगोन 7/2 दाना जोंहा दानजायोबा दानसै ओमफ्राय सानजाबनांगौबा जोङो सानजाबनोसै बेयाव जों मा सानजाबनांगोन 6 सानजाब 7 सानजाब 7 बे मोनथामखौ जोङो सानजाबदो बेखौ सानजाबबा जोंहा मोनगोन
बेखौ सानजाबा जों मोनगोन बेसेबां 294 मोनगोन नङा होमबा बे दाना ओमफ्राय नैबे मोनसेयाव जोंहा दानजायो नैबे गाहायनि 7 ओमफ्राय नैबे गोजौनि 7 दानबाय ओमफ्राय 2 सानजाब बेयाव 11 होबानो मा जायो 22 केन्सेल होमबा मा आग्लायगोन गोजौआव 11 सानजाब 7 बेसेबां दाजाब गोजौआव 27 ओमफ्राय गाहायाव बेसेबां थागोन अनलि 2 बेबायदि दाना जों बेखौ मा खालामनांगोन 294 दाजाब 27 खौ जों 2 जों रानदो 27 खौ जुदि जोङो 2 जों रानोब्ला 27 नि खावसे खालामबानो जायो बेखौ रानोब्ला जोङो मोनगोन 38.5 साइडआव रानबा मोनगोन जोङो दाना मा खालामनांगौ मोननैजों दाजाबदो दाजाबबा जों बोरै दाजाबगोन बेखौ ओरैहाय 294.0 होदेरगोन ओमफ्राय बेयाव 38. बेसेबां 5 दाजाबा जों बेसेबां मोनसिगोन 5 पइन्ट बेसेबां 8 9 10 12 सियाथिलिक 9 10 12 13 नैबे 3 होमबा बेसेबां मोनगोन 332.5 सेन्टिमिटार स्कुवेर मोनगोन दा फैबाय 13.1 नि जोङो 5 नम्बर कुइसनाबो फ्राय 4 नम्बरनिजोंनो एखेफ्रामानो होनजायो बेयाव दङ कुइसना मोनसे खनगारि दंफां थुख्रानि मोनसे मोखांनिफ्राय नैबे खनगारि मोनसे दंफां थुख्रा बेनि मोखांनिफ्राय मोनसे खावलुरारि हायग्लायनाय हाखनाय जाबाय मोनसे खावलुर हाखनाय जादों बेयाव नैबेबायदि खावलुर हाखबाय जेनेबा बेबायदि खावलुरखौ बेयाव हाखदों बेनिफ्राय हाखबाय नालाय नैबे गोजौआव जों ओरै गल हाखनाय दाग नुबाय नैबेयाव नङा होमबा फरायसाफोर हाखनाय दाग नुबाय बेबायदि गल हाखनानै बेबायदि हाखबाय नै बे होमबा खावलुरनि खावआ बे थालांदों खावलुरनि खावआ जोंना मामोन एलमोन बे खावलुरनि खाव एलआ कनकनि रुगुंनि समान जायो नैबे खावलुरनि खावआ जोंना बेसेबां नाय दङ खावलुरनि खावआ बेयो एल ओमफ्राय बेयो सोरनि समान जायो नैबे कनकनि रुगुंनि समान जायो नैबे बेनाबो कनकना जोंना रुगुङा मा जागोन एलआनो जागोन जौथायाबो एल ओमफ्राय गुवाराबो मा जागोन एल जागोन आरोखि बेबायदि बा आद्रा थानाय गथा बेसादनि बिखुं दब्लायथिखौ दिहुननांगौ होमबा जों बोरै दिहुनगोन बेनाबो दहायनि बायदि एखेयानो गिबियाव जोङो नैबे कनकनि बिखुं दब्लायथि दिहुनगोन बेनि उनावहाय नैबे खावलुरनि खेंख्रा बिखुं दब्लायथि दिहुनगोन लोगोसे नैबे हाखनाय नैबे मा बेंखननि नैबे खावलुरनि सा बाहागो नङा होमबा नैबे गल बेंखननि दब्लायथि जाबाय बेखौ जों दानख'गोन अब्लानो नैबे आद्रा थानाय गथा बेसादनि बिखुं दब्लायथिखौ जोङो मोनगोन अब्ला जोङो सलुसना बेनिफ्राय स्टार्ट जानोसै सलुसन गिबियाव जोङो लिरनांगोन बेयाव खावलुरनि खावआ बेसेबां एल ओमफ्राय जोङो खावलुरनि सखायावबो लिरबाय L/2 ओमफ्राय कनकनि रुगुं लिरबावनांगोन कनकनि रुगुंनि जखा ए हमबाय रुगुंनि जखाखौ एआ बेसेबां जागोन बेनाबो एल माबायाव लिरनांसिगोन जोङो देयारफर आद्रा थानाय गथा बेसादनि बिखुं दब्लायथि आद्रा थानाय गथा बेसादनि बिखुं दब्लायथि समान समान होबाय जाना फर्मुलाखौ बेयाव बहायनोसै गिबियाव जोंहा मा नैबे कनकनि बिखुं दब्लायथिखौ नांगोन कनकनि बिखुं दब्लायथिया जोंना बेसेबांमोन 6a स्कुवेर प्लास ओमफ्राय नैबे खावलुरनिया बेसेबां जायोमोन जोंना 2πr स्कुवेर माइनास नैबे सा बाहागोनि दब्लायथि बियो मा बेंखननि दब्लायथिजों समान मा होनांगोन जों बेयाव πr स्कुवेरखौ होनांगोन आं डाइरेक्ट लिरबाय बाथ्राखौ लिरासै बिनि उनावहाय जोङो खालामनांसिगोन मा 6a स्कुवेर जोंहा नै 2πr स्कुवेरनिफ्राय πr स्कुवेरखौ माइनास खालामबा जोंना आग्लायलायगोन बेसेबां πr स्कुवेर आग्लायगोन πr स्कुवेर आग्लायगोन बिनि उनाव जोङो बहायदो मानफोरखौ 6 into a आखान्थिनि जखायाव जोंना मामोन l मोन नालाय l स्कुवेर जागोन प्लास ओमफ्राय पाइनि जायगायाव जों मा होनांसिगोन बेखौ पाइखौ जोङो एन्सारजों मिलायहोनो थाखाय जोङो पाइखौ पाइयैनो दोनगोन पाइखौ पाइयैनो दोनदो इनटु आरनि जायगायाव जोङो मामोन L/2 होल स्कुवेर नालाय बेयाव जोङो होल स्कुवेर होनांगोन बेबायदि दाना जों बेखौ बानायबा मोनसिगोन 6 जों l स्कुवेरजों सानजाबा जोङो 6l स्कुवेरानो मोनगोन उनाव प्लास इनटु 5 इनटु l स्कुवेर मानि l स्कुवेर ओमफ्राय गाहायाव मा जागोन 2 स्कुवेर मानि बेसेबां 4 बेबायदि जागोन आरोखि दा जों बेयाव दोनबाबो एन्सारा जाबाय दा जों बेखौ बानायबावबा मा 6l स्कुवेर प्लास मा जागोन 5l स्कुवेर बाय 4 बेबायदि मोनबाय
दा बेखौ जोङो नैबेनि गाहायाव 1 थायो नालाय दुसासा लानानै बानायनो हायो 1 आरो 4 नि एलसिएमआ जोंनाव बेसेबां जागोन 4 उनाव गेदा गेदि सानजाबा 4 जों आङो नैबे 6 एल स्क्वायर जों सानजाबा बेसेबां मोनगोन 24 एल स्क्वायर मोनगोन प्लास बिनि उनावहाय मा नैबे 1 जों गोजौनि 5 एल स्क्वायर जों ओरैहाय सानजाबा बेसेबां मोनगोन जोङो 5 एल स्क्वायर मोनगोन बिनि उनावहाय फैबाय गाहायाव 4 नैबेयावबो एल स्क्वायर दं बेयावबो एल स्क्वायर दं बा एल स्क्वायर कमन लायोब्ला जोंना बेयाव आग्लायगोन 24 प्लास नैबेयाव आग्लायगोन मा 5 बेबायदि दा बेखौ जोङो एन्सारजों मिलायहोनो थाखाय जों बेखौ लिरनो हायो ओरैहाय 1/4 एल स्क्वायर ओमफ्राय ब्रेकेटाव जों लिरनो हायो बेखौ 5 प्लास 24 लिरनो हायो अब्ला बेनो बेनि कारेक्ट एन्सार अब्ला जोंना बेयावनो बेनि एन्सारा जोब्बाय बेयाव सानगुदिया जोंना बर्ग सानगुदि होबानो जाबाय बर्ग सानगुदि बेयाव सेन्टिमिटार मिटार जेबो होनाय गैया नालाय बर्ग सानगुदि होननानै दोननांगोन बेनिफ्राय जों मोनबाय बे गथा बिसादनि बिखुं दुब्लायथिया बेबायदि दानिया फैदो जोङो नेक्स्ट कुइसन नायबावनोसै 13.1 नि जोङो नैबे 6 नाम्बार कुइसन एबा 6 नाम्बार कुइसनाव दङ कुइसना मोनसे मुलि केपसुल मोनसे मोनफ्रोम जोबथियाव मोननै खावलुर फोनांजाबनाय मोनसे हासुं महरनि नैबे सावगारिखौ नायनो थिनदों नैबे सावगारियाव जोङो मोनसे केपसुल नुदों बेयो केपसुला मा बेनि मोननै जोबथियाव नैबे जोबथियाव खावलुर ओरैबो मा खावलुर माने गेजेराव बेबायदि हासुं महरनि गेजेराव मा हासुं महरनि ओमफ्राय बिनि जोबनायाव ओरैहाय मोननै मा दङ खावलुर दङ आरोखि बेबायदि महरनि बेबायदि महरनि बेयो मोनसे मुलि केपसुल होनदों केपसुलनि गासै लावथाया बेसेबां 14 मिलिमिटार नैबेनिफ्राय नैबेसिम केपसुलनि गासै लावथाया बेसेबां दङ 14 मिलिमिटार होनाय दङ बेयो आरो केपसुलनि खावआ बेसेबां बेनिफ्राय बिसिम खावआ बेसेबांनो 5 मिलिमिटार बेबायदि होनाय दं होमब्ला बेखिनियाव फरायसाफ्रा बेखौ बुजिबाय जानांगौ दा जोङो बेखौ मा खालामनांगोन जखाफोरखौ आलदा आलदा दिहुननानै लानांगोन जोङो केपसुलनि जोङो मा दिहुननांगोन गिबियावनो सखाखौ दिहुननांगोन जुदि खावआ जोंना बेसेबां खावआ जुदि 5 थायोब्ला होमबा सखआव बेसेबां जागोन खावनि खावसे 5/2 जागोन बेखौ रानोब्ला जों मा मोनगोन 2.5 मोनगोन बेखायनो जोङो नैबेयाव होबाय नै खाव 5 मिलिमिटारखौ जोङो रानबा सखआव बेसेबां मोनबाय 2.5 मोनबाय खावलुरना आरो बे 2.5आनो बेयो सोरनि हासुंनिबो सखाव जागोन ओरैनाबो बेसेबां 2.5 बे दाना जोंहा खावलुरनि सखाव आरो हासुंनि सखावखौ 2.5 एबा 5/2 जायो होननानै मोनथिबाय दाना जोंहा नैबे हासुंनि जों मा मोनथिबावनांगोन नैबे हासुंनि जौथायखौ मोनथिबावनांगोन बा हासुंनि जौथायखौ मोनथिनो थाखाय जों मा खालामनांगोन खेबसेनो गोलाव नैबे 14 केपसुलनि लावथाइ 14 निफ्राय जोङो मा खालामनांगोन नैबे खावलुर मोननैनि सखाव एबा जौथायखौ दानख'नांगोन ओरैहाय बेसेबां 2.5 ओरैबो बेसेबां 2.5 ओरैबो 2.5 ओरैबो 2.5 गारनांगोन थारमाने जोङो 2.5 माइनि मा 2.5 प्लास 2.5 माइनि जोङो मा जायो 5 जायो नङा होमबा 14 माइनास 5 जागोन होमबा समान समान बेसेबां मोनगोन 9 मिलिमिटार मोनगोन होमबा नैबे हासुंना बेसेबां जागोन 9 मिलिमिटार अब्ला फरायसाफ्रा बेखिनियाव जखाफोरखौ मिथिबाय दानिया फैदो जों बेखौ फारि फारि लिरनोसै होमबा सलुसना बेनिफ्राय स्टार्ट मोजाङै खेल खालामबानो जाबाय बे फ्राय इम्परटेन्ट होमबा बेयाव जोङो होनाय दं जोङो खावलुर आरो हासुंनि खाव बेसेबां 5 मिलिमिटार दाना बेखौ जोङो सखाव लांनांगोन खावलुर आरो हासुंनि सखाव मा जागोन 5/2 मिलिमिटार जागोन सखावा दाना जों मा हासुंनि जौथाया मा जागोन जोंना 14 निफ्राय जोङो माखौ दानख'नांगोन 2.5 प्लास 2.5 बे मोननैखौ जोङो दानख'नांगोन बेसेबां मोनगोन 14 माइनास 5 समान 9 मिलिमिटार मोनगोन बेखौ मोनबाय दानिया जोंहा केपसुलनि बिखुं दब्लायथि दिहुनबा जों मा खालामनांगोन बे मोनथामखौ दाजाबबानो जाबाय ओरै खावलुर ओमफ्राय गेजेराव हासुं ओमफ्राय ओरै जोबनायाव खावलुर बे मोनथामखौ जोङो प्लास खालामबानो जायो अब्ला फैदो जोङो
दिहुनसै बेखौबो therefore लिरबाय जोङो केपसुलनि गासै बिखुं दुब्लायथिया मा जागोन मोननै खावलुरनि खेंख्रा बिखुं दुब्लायथि दाजाब हासुंनि खेंख्रा बिखुं दुब्लायथि जोंना खावलुरा मोननै दं नालाय बा खावलुरनि खेंख्रा बिखुं दुब्लायथिया जोंना मा जायो 2 पाइ आर स्कुयार दाजाब 2 पाइ आर स्कुयार मोननै नालाय बिदि प्लास हासुंनि खेंख्रा बिखुं दुब्लायथिया जोंना जायो 2 पाइ आर ओइच नङा होमबा बेयो दाना जोङो बेखौ दाजाबबा मोनबाय 2 पाइ आर स्कुयार आरो 2 पाइ आर स्कुयार दाजाबा जों मोनगोन 4 पाइ आर स्कुयार नङा होमबा दाजाब नैबेयाव 2 पाइ आर ओइच दा जोङो कमन लानोसै कमन लाबा जों बेयाव कमन लानो हागोन 2 पाइ आर कमन लानो हागोन 2 पाइ आर कमन लाबा बेयाव मा आग्लायगोन 2 आर प्लास बेयाव मा आग्लायगोन ओइच आग्लायगोन बिदि दाना जों मानफोरखौ बहायनोसै बेयाव 2 into 22/7 सख'आ बेसेबां मोनदोंमोनलाय जोंना 5/2 नङाबा 2.5 होबाबो जायो 5/2 होबाय आं दाननायाव आराम जानायनि थाखाय आरो नैबेयाव जोंहा 2 into r माइनि बेसेबां 5/2 प्लास ओस माइनि बेसेबांमोन जोंना ओसआ बेसेबां मोनदोंमोनलाय जोंहा हासुंनि जौथाया बेसेबां मोनदोंमोन हासुंनि जौथाया बेयाव 9 मिलिमिटार मोनदोंमोन होमबा बेयाव 9 खौ होनांगोन बिदि दाना जों दानजानायफोरखौ दाननानै लानोसै बेयाव बे गोजौनि 2 गाहायनि 2 केन्सेल ओमफ्राय बेयाबो गोजौनि 2 गाहायनि 2 केन्सेल होमबा जोंहा मा थाखो गोजौआव 22 सानजाब 5 ओमफ्राय गाहायाव बेसेबां थाबाय 7 इनटु नैबेना मा थाबाय 5 प्लास 9 थाबाय 5 प्लास 9 दा बेयाव जोङो 5 जों 9 जों दाजाबग्रोनोसै ब्रेकेटनिखौ 22 जों 5 जोंबो सानजाबदो बेसेबां जागोन 5 सानजाब 10 5 सानजाब 10 110 गाहायाव 7 इनटु दाजाबाव बेसेबां 14 आरो बेखौ दानजाबावो दानदो जों 7 जों 14 खौ दाननो हायो बेखौ जोङो दाननोसै दानबा जों 7 सानजाब 2 होबानो मा जायो 14 गाहायनाबो केन्सेल बा मा थाखो जोंहा 110 सानजाब 2 थाबाय मोननैजों सानजाबदो बेसेबां लाथिख' 2 210 मिलिमिटार स्कुयार जागोन बे होमबा बेनिफ्राय मोनबाय केपसुलनि गासै बिखुं दुब्लायथिया 220 मिलिमिटार स्कुयार नैबे केपसुलनि गासै बिखुं दुब्लायथिया बेसेबां 220 मिलिमिटार स्कुयार जाबाय होमबा फरायसा दा फैबाय जोङो एक्सारसाइज 13.1 नि 7 नाम्बार कुइसन 7 नाम्बार कुइसना बुंदों मोनसे तम्बु न' टेन्ट हाउस तम्बु न'आ सायाव मोनसे जं हासुङारि लाथुमजों फोनांजाबनाय मोनसे हासुं महरनि जुदि हासुङारि बाहागोनि जौथाइ आरो खावआ फारियै 2.1 मिटार आरो बेसेबां 4 मिटार लाथुमनि सेवला जौथाया 2.8 मिटार तम्बुखौ बानायनायाव नांनाय गासै जिनि दब्लायथिखौ दिहुन बे आरो तम्बु न'खौ बानायनो गोनां जानाय 500 राङै तम्बुनि रोजा जिनि बेसेनखौ दिहुन बेयाव मोननै दिहुननांगौ जोंना मा गिबियाव जोङो गासै तम्बुखौ बानायनायाव नांनाय जिनि दब्लायथिखौ दिहुननांगौ बिनि उनाव आरो बे जिखौ बायनायनि बेसेनखौबो जोङो दिहुननांगौ सावगारिया नैबे साइडआव होखानाय दङ बेबायदि गाहायाव मोनसे हासुं दङ ओमफ्राय हासुंनि गोजौआव मोनसे जं हासुं लाथुम बेबायदि फोनांजाबनाय अब्ला बेयो मोनसे मा जाहैबाय तम्बु न' जाहैबाय दाना बेयाव मोननै दं सावगारिया मोनसे मा दङ मोनसे जाहैबाय जं हासुं दं बेबायदि जं हासुं ओमफ्राय मोनसेया जाहैबाय मा गाहायाव नै बेबायदि हासुं दङ बेबायदि हासुं दङ नङा होमबा हासुं दा जोंहा बेयाव जखाफोरा होनाय दंखायो नायदो हासुङारि बाहागोनि जौथाइ नैबे हासुंनि जौथाया बेसेबां दङ हासुंनि जौथाया जोंना 2.1 मिटार दङ ओमफ्राय खावआ बेसेबां दं खावआ बेसेबां 4 खावआ बेसेबां 4 दङ होमबा सख'आव लांबा बेसेबां जागोन सख'आव लांबा 4खौ 2 जों रानबा बेयो बेसेबां जागोन 2 मिटार जागोन 2 मिटार बेयो ओमफ्राय सेवला जौथाया बेसेबां होनाय दङ नैबे तम्बुनि सेवला जौथाया जोंना एलआ बेसेबां होनाय दङ एलआ 2.8 मिटार होनाय दङ अब्ला जोङो बे तम्बु न'नि बिखुं दब्लायथिखौ गिबियाव दिहुनग्रोनोसै अब्ला फैदो जोङो सलुसनखौ बेनिफ्राय स्टार्ट खालामसै बा सलुसना बेनिफ्राय स्टार्ट जाबाय होनाय दं होननानै जों लिरगोनसै मा मा होनाय दङ बेखौ होनाय दं
होमबा जोङो बेयाव होनाय दङ लिरबाय हासुंनि जौथाया बेसेबां 2.1 मिटार होनाय दङ बा हासुंनि खावआ बेसेबां होनाय दङ 4 मिटार ओमफ्राय हासुंनि सखाव लांबा जोङो 4 नि खावसे खालामबा 4 खौ 2 जों दानबाय 4 खौ 2 जों दाननानै 2 मिटार मोनबाय बियो ओमफ्राय जं हासुंनि थाखाय जं हासुंनि सेवला जौथाया बेसेबां होनाय दं 2.8 मिटार होनाय दङ ओमफ्राय जं हासुंनि सखावाबो बेसेबां जागोन जं हासुंनि सखावाबो जोंना बे 2 आनो जाहैगोन 4 मोन नालाय खावा बेखौ सखाव लांबा जों मा मोनगोन 2 मिटार होमबा होनाय जखाफोरखौ जोङो बेबायदि दिहुननानै लाग्रोजोब्बाय दानिया जोङो थुम्बुखौ बानायनायाव नांनाय गासै जिनि दब्लायथिखौ दिहुननोसै होमबा बेयाव लिरनांसिगोन जों therefore थुम्बुखौ बानायनायाव नांनाय जिनि दब्लायथि समान समान बे गाहायाव लिरनोसै आं जायगा थोयैखाय समान समान जों मा लिरनांगोन हासुंनि थुम्बुखौ बानायनायाव नांनाय जिनि दब्लायथि समान समान लिरबाय हासुंनि खेंख्रा बिखुं दब्लायथि दाजाब मा जं हासुंनि खेंख्रा बिखुं दब्लायथि दाना फर्मुलाफोरखौ बहायनोसै हासुंनि खेंख्रा बिखुं दब्लायथिना 2πr/s दाजाब जं हासुंनि खेंख्रा बिखुं दब्लायथिना फर्मुलाया जायोमोन जोंना πr/l बेयो दाना बे मानफोरखौ जोङो बहायलांसै दा बेयाव जों नुबाय बेयावबो फायार दं बेयावबो फायार दं कमन लाबावनोसै जोङो फायार कमन लायोब्ला जोंना बेयाव आग्लायगोन बेसेबां 2h आग्लायगोन प्लास नैबेयाव मा आग्लायगोन l आग्लायगोन बेबायदि कमन लाबाय कमन लायोब्ला जोंना बानायनायाव गोरलैसिन जायो बेनि थाखायनो कमन लानाय जाबाय दा जोङो मानफोरखौ बहायलांसै फाइनि जायगायाव आङो 22/7 खौ होबाय इनटु r आ जोंना बेसेबांमोनलाय सखावा जोंना 2 मोन सखावा 2 बे उनावहाय ब्रेकेटनि सिङाव दङ 2 into h जौथाया बेसेबांमोनलाय जोंना 2.1 नङा होमबा जौथाया 2.1 प्लास l आव बेसेबां दङ जोंहा l आव जोंहा सेवला जौथाया 2.8 नङा होमबा 2.8 बेबायदि दा जों बेखौ बानायलांसै दा बेयावथ' दानजानायलाय आं गोजौजों सानजाबसै गोजौआव सानजाबा बेसेबां जागोन बे 44 गाहायाव 7 इनटु दाना बे 2 जों 2.1 जों सानजाबा बेसेबां जागोन बेया 4.2 दाजाब 2.8 नङा होमबा बे ब्रेकेट सिङाव थाबावगोन दाना ब्रेकेट सिंनिखौ दाजाबदो ब्रेकेट सिंनिखौ दाजाबबा जों मोनगोन 44/7 आ ओरैनो थाबाय बिनि उनाव ब्रेकेट सिंना जागोन दाजाबबा 4.2 जों 2.8 जों बेसेबां अनलि 7 दाना जों बिनिफ्राय मोनबाय दानजासिगोन नैबे गाहायनि 7 ओमफ्राय नैबे गोजौनि 7 केन्सेल होमबा मा थाबाय 44 मिटार नङा होमबा 44 मिटार स्कुवेर मोनबाय जोंहा गासै होमबा जिनि दब्लायथिया रोजा जिनि दब्लायथिया बेसेबां मोनखो 44 मिटार स्कुवेर दाना बेखौ बायनायनि खरसा दिहुनबावनांगौ दानिया जि बायनायनि खरसाया जोंना बेसेबां होनदों जि बायनायनि खरसाया नै तम्बु न'खौ बानायनो गोनां जानाय 500 राङै तम्बुनि रोजा जिनि बेसेनखौ दिहुन माने 1 बर्ग मिटारावनो 500 रां लायो होमबा दानिया बेयाव लिरनांसिगोन दानिया सिनि बायनाय बेसेन जोंहा 1 बर्ग मिटाराव बेसेबां रां लायो 1 बर्ग मिटाराव 500 होमबा गासै बेसेबां बर्ग मिटार मोनदों जोंना 44 मोनदों होमबा बेखौ सानजाबजोबबानो बे दामा ओंखारसिगोन आरोखि होमबा जों बेखौ सानजाबनानै नायनोसै बेखौ सानजाबबा जों मोनगोन 500 जों 44 जों सानजाबा जोंना जागोन 22013 रां थारमाने बेसेबां 22,000 रां होमबा जोंहा बे तम्बु न'खौ बानायनायाव गासै बेसेबां खरस जादों बेखौ बानायनायाव जोंना खरसा जादों 22,000 रां बा बेनो बेनि कारेक्ट एन्सार दानिया फैदो जोङो नेक्स्ट कुइसन नायबावनोसै दा फैबाय जोङो एक्सारसाइज 13.1 नि जोङो 8 नम्बर सोंथियाव 8 नम्बराव बुंदों सोंथिया मोनसे गथा हासुं जायनि जौथाया 2.4 सेन्टिमिटार आरो खावआ 1.4 सेन्टिमिटार निफ्राय एके जौथाय आरो एके खावनि मोनसे जं हासुं दन्दर हाखनाय जाबाय आद्रा थानाय गथा बेसादनि गासै बिखुं दब्लायथिखौ खाथि सेन्टिमिटार स्कुवेरसिम दिहुन नैबे मोनसे हासुं होनाय दं सावगारियाव बे हासुं जायनि जौथाया बेसेबां ओसआ बेसेबां होनाय दङ नै जौथाया ओसआ 2.4 सेन्टिमिटार होनाय दंखायो जौथाया ओमफ्राय खावआ बेसेबां होनाय दङ
खावा जोंना बेसेबां 1.4 सेन्टिमिटार खावा डायामिटारा होमबा बेखौ सखाव लांबा जोंहा बेसेबां जागोन सखाव लांबा 2 जों रानबा जों बेखौ मोनगोन 0.7 सेन्टिमिटार नै जायखौ गोजौआव होनाय थाखाबाय बेयो 0. आरआ बेसेबां 0.7 सेन्टिमिटार बेयो ओमफ्राय दानख'दों नालाय नैबेखौ नैबेयाव जोंना मा जागोन नैबे गाहायनि हासा थारमाने नैबे हासुंनि हासाया बेयो खोबनायानो थागोन नङा होमबा नैबे गोजौनाल' मा थागोन लांदां थागोन आरो बेयो गोजौना लांदां थागोन दा जोंहा मा आद्रा थानाय गथा बेसादनि बिखुं दब्लायथिखौ दिहुननांगौ होमबा माखौ जों दाजाबनांगोन गिबियाव नैबे हासुंनिखौ दाजाब ओमफ्राय नैबे जं हासुं ओमफ्राय लोगोसे नैबे हासा थाला बेंखननि दब्लायथिखौ दाजाबनांगोन बे मोनथामखौ दाजाबबानो जोङो बे गथा बेसादनि बिखुं दब्लायथिखौ मोनगोन अब्ला फैदो जोङो जखाफोरखौ लिरग्रोनोसै मा होनाय दङ सलुसना बेनिफ्राय स्टार्ट जाबाय होमबा जोंहा होनाय दं मा लिरनोसै आं हासुंनिखौ लिरग्रोनोसै हासुंनि जौथाय हासुंनि जौथाया बेसेबां होनाय दङ जोंना 2.4 सेन्टिमिटार जोङो सखावा बेसेबां दं सखावखौ लांबाय जोङो बेसेबां 1.4 सेन्टिमिटारखौ नैजों रानोबा बेसेबां जोंहा 0.7 सेन्टिमिटार जागोन आरोखि सखावा हासुंना थिग बिदिनो जोंहा जं हासुंनिखौबो लिरनोसै जं हासुंनि जौथाया मा जागोन जं हासुंनि जौथायाबो जोंना हासुंनि जौथायजोंनो समान होनदों बा जौथाया बेबो बेसेबां जागोन 2.4 सेन्टिमिटारानो जागोन ओमफ्राय सखावा बेसेबां जागोन 0.7 सेन्टिमिटारानो जागोन दा जोंहा जं हासुंनि थाखाय मोनसे बुस्थु फाइन्ड खालामबावनांगौ एबा दिहुनबावनांगौ बेनो जाहैबाय जोंहा सेवला जौथाय एल खौ दिहुनबावनांगौ एल दिहुननायनि फर्मुलाया जोंना आर स्कुवेर प्लास ओ स्कुवेरमोन आन्डार रुटनि सिङाव होमबा जोङो सेवला जौथायखौबो दिहुनबावनोसै जं हासुंनि सेवला जौथाय एल समान समान आन्डार रुट आर स्कुवेर प्लास ओ स्कुवेर बिदि होबाय जोङो ओसखौबो सिगां लिरग्रोनो हायो ओरैहाय ओ स्कुवेर प्लास आर स्कुवेरबो लिरनो हायो जायखौ आं बेबायदि लिरबाय दाना मानफोरखौ जोङो बहायनानै बानायनोसै सेवला जौथायखौ होमबा जोंहा आन्डार रुटनि सिङाव मा दं आर स्कुवेर सखाव बेसेबां मोन्दोंमोन जोंना 0.7 होल स्कुवेर जागोन बे प्लास दाना ओसआव बेसेबां मोन्दोंमोनलाय जोंना ओसआव दंमोन 1.4 बेसेबांमोन जोंना ओसआव 2.4 होल स्कुवेर दा फैदो बेनि उनावहाय 0.7 खौ मोननै सानजाबबा जोंहा मोनगोन 0.49 प्लास 2.4 खौ मोननै सानजाबा जों मोनगोन बेसेबां 5.76 मोनगोन दाना मोननैजों दाजाबदो मोननैजों जोङो प्लास खालामबा साइडआव प्लास खालामदो साइडआव प्लास खालामबा जों मोनगोन बेखौ 6.25 दाना 6.25 नि बर्ग रोदा 625 नि बर्ग रोदाया जोंना 25 जायोमोन नङा होमबा बा मोननैनि सिगां दशमिक नालाय जोङो बेयाव बेखौ जोङो सानबा मोनगोन बेसेबां 2.5 मोननै सानजाबबानो जोंहा 6.25 जागोन नङा होमबा जोंहा स्कुवेरजों रुटजों केन्सेल खालामबा 2.5 सेन्टिमिटार थागोन होमबा बेनिफ्राय जों मोनबाय सेवला जौथाया एलआ बेसेबां मोनखो एलआ 2.5 सेन्टिमिटार मोनबाय जोंहा सेवला जौथाया बेसेबां मोनखो 2.5 नैबे सेवला जौथाय एलआ बेसेबां मोनखो 2.5 सेन्टिमिटार दानिया जों नांगौखौ दिहुननानै लाग्रोजोब्बाय दानिया जोङो नैबे आद्रा थानाय गथा बेसादखौ एबा बेनि दब्लायथिखौ जों दिहुनसै फैदो बेफोराव देयारफर बेयाव लिरनांसिगोन जोङो आद्रा थानाय गथा बेसादनि बिखुं दब्लायथि दा जायगा थोयैखाय आं गाहायाव लिरनोसै मा जागोन जोंहा आद्रा थानाय गथा बेसादनि बिखुं दब्लायथिया हासुंनि खेंख्रा बिखुं दब्लायथि हासुंनि
हासुंनि खेंख्रा बिखुं दब्लायथि दाजाब जं हासुंनि खेंख्रा बिखुं दब्लायथि दाजाब हासा बेंखन दब्लायथि बे दाना जोङो फर्मुलाफोरखौ बहायनोसै हासुंनि खेंख्रा बिखुं दब्लायथिना जायोमोन 2 पाइ आर ओस दाजाब दाना जं हासुंनि खेंख्रा बिखुं दब्लायथिनि फर्मुलाया जायोमोन जोंना मा पाइ आर एल दाजाब दाना हासा बेंखननिया जोंहा हासा बेंखननिया मामोन बेंखननि दब्लायथि पाइ आर स्कुयार बेखौ होदो बेनि उनाव जोंहा फैदो बानलांसै बेयावबो पाइ आर दं बेयावबो पाइ आर दं बेयावबो पाइ आर दं जोङो पाइ आर कमन लानोसै पाइ आर कमन लाबा नैबेयाव थागोन जोंहा 2h नैबेयाव थागोन l नैबेयाव थागोन अनलि r बेबायदि कमन लाबाय आङो गोरलै जानायनि थाखाय दाना मानफोरखौ बहायलांसै पाइनि जायगायाव 22/7 होदो इनटु r सखआव बेसेबांमोन जोंहा 0.7 बे दा नैजों ओसजों सानजाबदो 2 इनटु h नैबे ओइसआ हासुंनि नङा होमबा हासुंनि जौथाया बेसेबां मोनामोनलाय जोंना हासुंनि जौथाया जोंना मोनदोंमोन 2.4 बा हासुंनि जौथायाव जोङो होदो 2.4 प्लास l सेवला जौथाया बेसेबां मोनामोनलाय 2.5 प्लास r आ बेसेबां मोनामोनलाय 0.7 बेखौ होदो दानो दानदो 7 जों 0.7 खौ दानबा जोङो 0.1 मोनो नङा होमबा जों बेखौ दानसै बेजों आङो बेखौ दानबा बेसेबां 0.1 ओमफ्राय ब्रेकेटनिखौ सानजाबजोबनांसिगोन जोङो 22 इनटु 0.1 बे थाबाय सानजाब ब्रेकेटनिखौ सानजाबग्रोजोबनोसै आरो दाजाबनांगौखौ दाजाबनोसै 2 जों 2.4 जों सानजाबनांगौ होमबा सानजाबा बेसेबां जागोन 2 जों 4 जों 8 जाबाय 0.2 जों 2 4.8 जागोन प्लास 2.5 प्लास 0.7 होमबा दाना जोङो सानजाबदो 22 जों 0.1 जों सानजाबनांसिगोन बेखौ सानजाबा जों मोनगोन 2.2 इनटु ब्रेकेट सिंनिखौ दाजाबफिनदो बेसेबां 4.8 जों ओमफ्राय प्लास बेसेबां 2.5 प्लास मोनसे 0.7 ज' दाजाबबा जों मोनगोन बेखौ 8 मोनगोन दाना मोननैजों सानजाबदो 8 जों 2.2 जों सानजाबबा 2.2 जों मोनगोन 17.6 सेन्टिमिटार स्कुयार दाना बेखौ जोङो 30 सेन्टिमिटार स्कुयारावसो लांफिनदों नालाय जोङो बेयो मा नुयो 17.6आ 18नि खाथियाव नालाय बेखौ जोङो मा खालामनांगोन लाबोनानै जोङो मा 18 सेन्टिमिटार स्कुयार फ्रामाव दोननांगोन आरोखि बेखौ होमबा बेनिफ्राय जों मोनबाय बे आद्रा थानाय गथा बेसादनि बिखुं दब्लायथिया जोंना बेसेबां मोनखो 18 सेन्टिमिटार स्कुयार एक्सारसाइज 13.1 नि जोङो जोबथा कुइसन 9 नाम्बार कुइसन बे 9 नाम्बार कुइसनानो जोबथा कुइसन बेयाव बुंदों कुइसना दंफांनि बेसाद मोनसेखौ मोनसे गथा हासुंनि मोनफ्रोम जोबथिनिफ्राय खावलुर हाख'नानै बानायनाय जादों सावगारि 13.11 आव दिन्थिनाय जाबाय नैबे मोनसे बेयो गथा बेसाद बे गथा बेसादा जाबाय मोनसे हासुंनिफ्राय जोंहा मा खालामदों ओरै जोबथि आरो ओरैनि जोबथियाव जोंहा मोननै खावलुर हाख'नानै बानायनाय जादों अब्ला महरा बेबायदि जाबाय होमबा जुदि हासुंनि जौथाया बेसेबां 10 सेन्टिमिटार हासुंनि जौथाया नैबे सावगारियाव होनाय दंखायो नै बेसेबां 10 सेन्टिमिटार आरो बिनि हासानि सख'आ बेसेबां 3.5 सेन्टिमिटार सख'आ बेसेबां जोंना नै हासुंनिबो आरो खावलुरनिबो सख'आनो 3.5 सेन्टिमिटार 3.5 सेन्टिमिटार बा बेसादनि गासै बिखुं दब्लायथिखौ दिहुननांगौ होमबा जोबोद सिम्पोल बेयो बेसादनि गासै बिखुं दब्लायथिया मा जागोन बे मोनथामखौ दाजाबजोबबानो जाबाय मा मोनथाम मोननै खावलुर दं बेयाव नङा होमबा मोननै खावलुरनि खेंख्रा बिखुं दब्लायथि ओमफ्राय गेजेराव थानाय हासुंनि खेंख्रा बिखुं दब्लायथि दाजाबबानो बे गथा बेसादनि बिखुं दब्लायथिखौ मोनगोन होमब्ला सलुसना बेनिफ्राय स्टार्ट जागायबाय होनाय दं हासुंनि जौथाय h समान समान बेसेबां 10 सेन्टिमिटार ओमफ्राय सखाव हासुंनि सखावा बेसेबां 3.5 सेन्टिमिटार नङा होमबा ओमफ्राय खावलुरनि सखाव आर खावलुरनि सखावाव बेसेबां 3.5 सेन्टिमिटार होमबा दानिया जोंहा बे गथा बेसादनि बिखुं दब्लायथि
दानिया फैबाय जोंहा मा गथा बेसादनि बिखुं दब्लायथि समान समान जोंहा मा खालामनांगोन गथा बेसादनि बिखुं दब्लायथिया बेयाव हासुंनि खेंख्रा बिखुं दब्लायथि दाजाब मोननै खावलुरनि खेंख्रा बिखुं दब्लायथि फर्मुलाया बेखौ दाजाबबानो जागोन। अब्ला फैदो जोङो फर्मुलाखौ बहायनोसै। आङो फावदेनखौ सोलायनानै लानो। फर्मुलाया जोंना फैसिगोन हासुंनि समान समान मोनसे बेयाव हासुंनि खेंख्रा बिखुं दब्लायथिया जोंना जायो 2πr/h दाजाब दाना मोननै खावलुरनि खेंख्रा बिखुं दब्लायथि मोनसे खावलुरना मा जायो जोंहा 2πr² आरो गुबुन मोनसे खावलुरनाबो मा जागोन 2πr², नङा होमबा बेबायदि। दाना बेयाव जोङो 2πr(h) प्लास मोननैजों दाजाबा बेसेबां जागोन जोंना 4πr² जागोन, नङा होमबा बेयो। दाना कमन लानोसैलाय। कमना आं मा लानो हागोन 2πr कमन लानो हायो। 2πr कमन लाबा बेयाव मा आग्लायगोन जोंना h आग्लायगोन h प्लास नैबेयाव मा आग्लायगोन जोंहा 2r आग्लायगोन, नङा होमबा बेबायदि। दाना मानफोरखौ बहायनोसै। 2 × 5 मानि 22/7 r सखौ बेसेबांमोनलाय 3.5 ब्रेकेटाव जौथाया बेसेबांमोनलाय जोंना हासुंनि जौथाया 10 प्लास 2 × r मानि बेसेबांमोन 3.5 बेबायदि। दाना जोंहा दानदो। आं कलमखौ सोलायनोसै दाननायनि थाखाय फरायसाफ्रा सिनायनाय बायदि आं कलमखौ रेड सिनिजों आङो 3.5 खौ दानबा बेसेबांमोन 0.5 मोनगोन। होमबा दानबाय आङो। ओमफ्राय मा आग्लायखो जोंना 2 × 22 × 0.5 इनटु ब्रेकेट सिंना मा जाबाय 10 प्लास 2 जों 3.5 जों सानजाबा बेसेबां मोनगोन 7 बेयो। दानिया जोंहा नैखौ सानजाबबावदो 2 जों 22 जों ओमफ्राय 0.5 जों सानजाबनोसै। जों सानजाबा बेसेबां मोनगोन बेयाव 22 मोनगोन इनटु 10 जों 7 जों दाजाबबा जों बेसेबां मोनगोन 17। दाना 22 जों 17 जों इनटु खालामदो बेसेबां मोनगोन जोङो सानजाबबा मोनगोन 374 सेन्टिमिटारमोन ना सानगुरिया सेन्टिमिटार स्कुवेर जागोन। होमब्ला बे गथा बेसादनि गासै बिखुं दब्लायथिया बेसेबां मोनो 374 सेन्टिमिटार स्कुवेर बर्ग सेन्टिमिटार। नैबे गथा बेसादनि बिखुं दब्लायथिया बेसेबां 374 सेन्टिमिटार स्कुवेर मोनो। अब्ला बेयावनो बे जोबथा कुइसनाबो जोब्बाय। थेंक इउ फरायसाफ्रा बेखौ नायनानै मोजाङै प्रेक्टिस खालामबानो जाबाय। गोजोन्थों।